हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ जाहैबाय मा रनसाय लाबोनाय। आरो बे रनसाया नोंथांमोना थाम्बनेलाव नुबाय जानो हागौ जे बर'फोरनि रंजाथाइ फोरबो, बर'फ्रा मा मा फोरबो फालियो, मोनबेसे आरो रंजाथाइ फोरबोफोरनि सोमोन्दै सुंद'यै लिर एबा रनसाय लिर जेखौ होनो बेखौ नोंथांमोना बेयाव मोननो हानाय जागोन। अलरेडि बे भिडिअआ थांखांबायमोन, भिडिअआ नट्स हिसाबै, नाथाय नट्स होननायखाय नायाखै माखासेफ्रा नायस'ना, नाथाय बेयो जाबाय एसे हिसाबै बेखौ लाबोदों एखेयानो। नोंथांमोना नाय बेयाव बर'फोरनि रंजाथाइ फोरबो बेनि सायाव एसे एबा रनसाय लिरनाय। दा बेयाव बर'फोरनि रंजाथाइ फोरबोखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों। जेरैहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना धोरोमखौ लानानै रंजाथाइ, बोथोरखौ लानानै रंजाथाइ, आबादखौ लानानै रंजाथाइ। धोरोमनि रंजाथाइ जेरै खेराइ जानो हागौ, माबा मा होनो गुबुन गुबुन धोरोमखौ धोरोमारि रंजाथाइ खेराइ फुजा। आरो बेनिफ्राय बाहागो होखादों मोनफा मोनफा नाय नोंथांमोनहा बाहाय नुगोन। खालि खेराइया मोनबेसे, न'नि खेराइ, मा मा खेराइ, बेफोर बाहागोखौ गारजा फुजा रंजाथाइ फोरबो जानो हागौ बे। आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन माखासे लोखि फुजा, माबा आसु गारजा, मावरिया गारजा बायदिसिनाफोरबो थाफानो हागौ। गारजा फुजा धोरोमारि रंजाथाइयानो देरसिन, धोरोमारि रंजाथाइनि देरसिन फुजाया जाहैबाय जोंना खेराइ फुजा बर'फोरनिया। दा बेनिफ्राय नायबोलावहाय बोथोरारि रंजाथाइ होनोबा जोंहा गोबां थागोन, जेरै बैसागु थानो हागौ, खाथि गासा, नङाबा मा होनो मागो बिहु थानो हागौ। आरो बेनिफ्राय बोथोरखौ लानानै जेरैहाय गुबुन गुबुन रोखोमनि बेखौ बेखेवना होखादों, बेयाव नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। बेनिफ्राय दङ मोनसेया जाहैबाय आबादारि रंजाथाइ। आबादारि रंजाथाइ फोरबोआव जोंहा मा मा थानो हागौ बेखौबो फारि फारियै हाल जांख्रा, माइ गायनाय फुनायनि, खासि जांख्रा मा मा दङ बेफोरखौ नोंथांमोना नुगोन। बाहाय गासै 10-15 मार्क्सनि हालागै जाहैनो हागौ, बेखायनो हायार सेकेण्डारि लेभेलसिम सौहैगोन बेयो। दा बेनि डिसक्रिपसनाव लिंक दङ, डाउनलड खालामनानै ला, बेजों थांनानै डाउनलड खालाम, नङाबा अपेन खालामबानो लिरख'नोबो हागोन, स्क्रिनसट खालामनो हागोन डाउनलड जायाबा। दा जागोन, एमबिया खमखा। गुबुन गुबुन भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनो थाखाय डिसक्रिपसनाव मा प्लेलिस्टनि लिंक दं, बेयाव हाबनानै नाय, गुबुन गुबुनखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, शेयार खालामना।